ओमफ्राय नों मा सानदों दिनै फैसा मोनबा बिसोरो हेगारमारगोन बुरसाखौ सोर फैसा मोनबानो हेगारगोन होनना बुंदोंथ' जुदि बेखायनो आं हैना फैनोसै फैसाखौ दाथ' आं फैसाखौबो बख'खाबाय हैना फैनोसै आङो ओमफ्राय नों रावनोबो खिन्थाबावाखै आइ आफा पुलिसनोबो ना सोरां आंनो रावनोबो न'नि मानसिनोबो जेबो खिन्थाबावाखै नोङो दिनै आं नोंखौ बोरैबा लोगो मोननायखायसो नङाबा नोंथ' बेबायदिनो सिरि थासिगौमोन नङा होमबा बिराद गिनाय मोनदों आङो जुदि बिसोर माबा खालामारोबा गाज्रि मानसिना ओमफ्राय मा गेरेन्थि दिनै फैसा मोनबादि बिसोर बरसाखौ हेगारगोन मा बुंनो सानदों नोङो दिनै माने आं बुंनो सानदों आरोखि ना बिसोर जाहैबाय गाज्रि मानसि सिखाव दाखु गुन्दा मिन्थिला आरोना ब्ला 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 एटसेट्रा एटसेट्रा आरोना आरो जुदि बिसोर फैसा दाबिलायदोंबा नोंनाव एसेखिनि हर होननानै आरोथ' बिसोर फैसा मोनदावबा बिसोरथ' नागारनाय नङा नोंसोरखौ बिदिबा मा जानांगौ दिनै जुदि माथो खालामबावनांगौ आरोथ' बरसाया बिसोरनि आखायाव दङ ना बिसोर माबा मोनसे खालामनोबो हागौ ना जुदि माथो खालामबावनांगौ दिनै आच्छा ओमफ्राय नों बरसाजों रायलायनो मोनमारदों जेनेबा बिसोर रायलायहोदों नोंखौ बरसाजों जेनेबा बिसिनावनो दं होननानै आरो मा जायगानिफ्राय गायब जाया बरसायालाय थांनाय हराव जुदि न'आव फैबाय थानाय समाव गारिया गाज्रि जादोंमोन बेवहायनो माखासे गाज्रि मानसिफोरा बेखौ जानांगौ किडनेप खालामनानै लांबाय बेसेबांबा फन हरबाय थादोंमोन आफाजों आइजों थांनानैबो नायदोंमोन बै जायगासिम गैया नाथाय आरो फैगोन साननानैबो नेदोंमोन गैया सिनायनाय मानसिफोरनावबो सोंहरबाय रावबो जेबो बुंनो रोङा आरो जोंथ' पुलिसनावबो थांनो सानबायमोन आफाजों आंजों नाथायबा एसे उनावनो बिसिनि फन फैबाय आरो बेफोरबायदि बुंहरबाय आरोना ओमफ्राय फैसाखौ नों हैगोन हारसिं आंखौ हारसिं फै होननानै बुंहरदों आरो रावखौबो रावनोबो दाखिन्था रावखौबो दालाबोदेर होननानै बुंदों दे आरो अब्लालाय नोंनो थांगोन ना इमि माने आं थांगोन आरोना नाङा नाङा जुरि बिसोर मोरैबा मोनथिबा मा जानांगौ दिनै बिबा मा खालामगोन मा मागोननो आङो जुरि आंनो थांगोन दे औ नाथाय बिसोरथ' इमिखौ नुफेराखै माने नोंखौ नुफेराखै बिसोरो माने नोंनि जायगायाव इमि जानानै आं थांगोन औ आं हैगोन बिसोरनो फैसा आरो बरसाखौबो लानानै फैगोन आयै बेखौलाय मा खालामदों नोंलाय नै जावैसो एसे बैसागुनि माइब्रानि बानायना दोननो नागिरदों आङो बाब होमबाथ' बरियालै आयै हाबाब जावैसो नोंहा बांद्राय मोनलोङाहाय नङाबा नानिया आंखौसो जि रायगारगारगोन बेखौनो गिबाय नालाय आयै गिनायालाय गिया आबा अब्लाबो नोंहा बांद्राय लोंनाङा मिन्थिदो दे आरो होमबालाय आयै एसे साखिनो मोनबानो जाबाय आंहा उनाव बैसागुनि नामाव आरोना आरो बे जामायजोमोनखौबो लिंहरनांगौ एसे गोगोमैनो न'आवनो जोंहा ज'नो साइ माबा पार्टि जागोन ना नङा होमबा जावैसो दे जागोन आयै मानो जाया जानो ओमफ्राय नानियालाय माथो दाबो सफैयाखै नामा बेलाय बेनाव थांनायानो इमान गोबाव जाबाय दाबो सफैरोंला मानसियानो माबा दहाय फन हरदोंमोनथ' आं मानसियाथ' फैगासिनो होनदोंमोन दे हरदोंबालाय हामबायसै दा सफैसिगोन दे होमबा आथ' नै बैसागुआबो खाथिथारसै अमा मासेयाबो देरखाबायानो आंना बैसागुसिमहालागै जाहैगोन बियो ना जावैसो ओंथ' आयै अमायाबो देरखाबायानो माथो होमबा बैसागुनि थाखायनोथ' लाखादोंमोन आङो मासे देरग'नो हाबाय मोजाङानो जाबाय बा मालायसो बिजामादै बिखुनजो मा रायलायखोमादों नै बैसागुनिनो एसे रायलायदोंमोन जोङो नोंखुनजों आंजों लागाव माथो दानिफ्रायनो बैसागु नांखादों नामा गुमै माथो बैसागु मोनहांदोंथ' आरोलै ओमफ्राय बैसागु मोननानैल' जाया दे गुमै आंनोबो माबा नांगौ खिन्थु आच्छा देलाय बुंलाय मा नांगौ नोंनो र' एसे उनाव खिन्थानोसै आङो दानो खिन्थाथ'ला दाबो एसे टाइम दंबावो ना दे आरो नों बुङाबाबो होखागौमोन माथो आं नंगौना गुमै माथो नोम्ब'नि खोसोमना आब'निसो गोसोम जाबावलायो नामा ओमफ्राय नोम्ब'आनोथ' आंना फाग्लि सनाया माथो दाबो सफैयाबा गुमै माथो आब'खौ गोसोखांदों नामा नोंलाय दसे न'आव गैयैखौनो बेबायदिनो गोसोखांलायनांगौ आरो मा ना माथो होनो दाथ' आं थांफानो बुंखादोंमोन माथो लांफायाखैसो नोंसोरजा बेनाबाथाय बिदिनो जावैसो लांफायाबाथाय लांफाया लांफानोबाथाय लांफानो गावनि खोथाल' जायो आरोना बिनिया
माथो होनबा ओमफ्राय जेबो नङा दे होमबाबो नेनाल' थानोसै ना दे ओमफ्रायथ' मेथाइ लानानै फैगासिनो बियो गोमोजोंनो जोङो नेबायल' थानोसै ना बेवहायनो नोंथ' आरोलै माथो बिसिनाव थानानै मोजांबो मोनदोंब्रा थानोबो मोजां मोनदोंब्रा बरिया नांदोंथ' आंना सनायासोबा माला सफैगोनबा दे आरो इमि नोंनि फिसाया मोजाङैनो मोजां न'आव फैगोन दे जेबो सिन्था जानो नाङा नोङो गासैबो थिग जागोन र' बिसोर जेराव लेंहरो माला लेंहरो आं थांगोन नाथाय जुदि आरो जाय बरसाखौ बेफोरबायदि खालामदों बेखौ नोंनि सेराव लानानै फैगोन आङो नाथाय जुदि आंनो नोंनि फनखौ होलांदो बिसोर फन हरगोन ना जागोन दे अब्ला दे होमबा नों दायो न'आव थांदो बाखि फनाव रायलायनोसै ना बांद्राय गिनो नाङा दे गासैबो थिग जागोन ना बेनोथ' जुदि बरसाया बास मोजाङै मोजां फैफिनबानो जाबाय आंथ' बिसोर जेसेबां बिदों बेखौबो हैनो राजि बास आंनि बरसाखौल' जेबो दा खालामथों खालामा बिसोरो जेबो बिसोरनो फैसासो नांगौ ना बबेनि दाखु किडनेपार जादों बिसोरलाय जाय बरसाखौ किडनेप खालामदों थांगौ इमिया नै दे आरो लिंहरथोंसैल' बिसोरो माला लिंहरो थांगासिनो आलासिया आयै आयै औ आइ हा माथो जाखो आयै माथो सोराङा बोरो बहा थांदों माथो नुवाखै आङो नागिरबाबो आइ हामा नुवाखै जालाबायनांगौ जाखोसै दङमोनथ' न'आवनो बहा थांदोंथाय दङमोनहाय आइ हा न'आवनोथ' दङ बहा थांनो बेलाय थांसोन बै बारि खनाथिं नायनाय थांबाय बायनो हागौ बारिथिं ओं बारिथिं नायनाया नायाखै आङो र' नायनि होमबा अ सोराङा बेयावसो दं आरो थैद साला बेखौनो मा सानलाबायो आंबो मालाय माथो सानाबबाय थाखो जेबो नङाथ' मा साननो आंलाय आच्छा ओमफ्राय माथोमोनबा मा माथो जालाबायनांगौ दिनै गावहा बेयावसो जिरायखोमानानै दङ बेखौनो आं माने आंखौ थांबाय सानदों नामा नोंलाय बहाबा थांबाय सानदों नङाथ' बेखौनो मा खालामनो सानदों आङो गावहा थगायसै नामाथाय मा थगायलाबायनांगौ दिनै आङो थगायाखैथ' माथो थगायनो दे आरो होमबालाय ओमफ्राय नों बेवहायलाय मानो जिरायबाय थाखो हारसिंनो नोंसिनि जायगाखौ दसे नायदोंब्रा आं माबायदि आरोना ओमफ्राय माबायदि मोनखो जेनेबा आरोना माबायदि मोनो आरोना मोजाङाथ' मोजाङानो मानो गाज्रि जानो ओमफ्राय सोरां नों थानो सुखुदोंना जोंनाव माने नोंथ' थाफेरामोन नालाय ओमफ्राय जुदि थानो सुखुवाखैबा आं होमबालाय माथो बुंगोन नोंलाय देनाय आंलाय माथो बुंनो देनाय माथो बुंनो आङो आंथ' जुदि नोंथ' आंखौ लाखिबायलै जेनेबा आरोना जायखिजाया बुंबाय आं ओमफ्राय लाखिनानै दाना आंखौ जाहोनो हागोन आरोना नोङो नोंखौ जाहोनो माने आरोना आंखौथ' नोंसिनाव लाखिबाय नों ओमफ्राय फिनो हागोन ना आंखौ गोथाव गोथाव बेदर ना ओंखाम जाहोबानो जाबाय आरोना माथो होनो जुदि देनाय जाहोगोनथ' मानो जाहोआ जानो दिनै आङो माथो हिनजावनि सायाव जिराय जिराय जानोसै आरोना आं दे आरो सोरां होमबालाय नोंखौ आङो गोथाव संख्रि आरो ओंखामजों जाहोबाय थागोन ना माथो सिन्था जादों नोंलाय मा संख्रि ओंखाम संख्रि ओंखाम खदथ' गोथाव ओंखाम गुदुंजों संख्रि आरो ओंखाम बानलु थाइसेसो लादो बरिया हाबाब सोरां बेनोसो बेमार आजारबो जानाय नङा होमबा आंखौ आरोना नों संख्रि ओंखाम जाहोनोसै माथो जानो दिनै संख्रि ओंखाम जाबा माबा थैगोन नामा मानसिया आरो गोरानखौ जानो बायोबालाय सोरां एसे दैफोर होनानै जादो बरिया हाबाब गोथावानो लाजाखाया जाना माला बेदर ना गैयाबा जाया माथो आं बेदर नाखौलाय मानांगौ दिनै दाबो नों टाइगार बेदर ना जानो मा सोरां गावखौनो गाव सिङाव सानदों नामा नोंलाय सिङाव साननानै लादों बेदर ना जानो नै नोङो ओमफ्राय मिस्टार आं गैयाबालाय माथो बारि खना थागोमोला बायनानै सोरनोबासो रं नाम्बारजों रायलाय नामासै नोंलाय ओमफ्राय जुदि आं रायलायोबा नकिया किपेड मबाइलखौनो लायना होफैगोन आङो नोंनो
नकिया मबाइलावनो बे स्नेक गेमखौ गेलेबाय थाबानो जाबाय मिथिदो जिबौ गेमखौ बेनोसो आराम टाइम पासबो जागोन नोंहा बेबो सिम गैयालासे आच्छा होमबा आङो नकिया लानांगौ आरो ना माथो सानदों हो मबाइल गिदिरखौ लानानैलाय माथो खालामनांगौ नोंलाय सोरजों रायलायनांगौ ओमफ्रायलाय जुदि नों मोजां रायलायबालाय फनखौ नाङामोन माथो आंनो ए होनबालाय बुहुदासो रायलायदों नामा नोंजों आं रायलाया आरो आं बबि होमबाबो आरो ना जेनेबा आराम रमान्टिक रायलायनांगौब्रा माथो खाब्रां खाब्रां नालाय जायो दे आरो आंना जेरैबो सोलिजोबो गावना माबा रायलायनानै रस गैथारा माथो एसेबां खाब्रां रायलायना अ होमबा माब्रैथो रायलाय देनाय आंखौ खिन्थाबानो जाबाय सोलोंगोन दे आङो दे होमबालाय आंनि खाथियाव फैदो आराम रायलायनो फोरोंसैब्रा आं मोजां मोजां आरो ना दे आरो नोंनि रायलायनाया जाबायबा पकरि एवहैदो आंनो आच्छा एवनांगौआबो आंसो आरो ना थोरै नोंबो सोरां बेवहायनोथ' आरामसे सानजों रायलायबाय थानोसै आरोलै आंबो थाफागोन ना दालायथो ना माथो होनो देनाय माथो सानदों नोंलाय नोंनि हौवा एवनायखौ जानो लुगैदों आरो ना नों ओं माथो गोथाव हैथारो होनलाय नोङो जाब्रेलायगोन आरोलै आङो दे होमबालाय ना अ ओमफ्रायथ' बे पापि दाखुफोरनि फनालाय मालाथो फैबावगोनबा दा मोनायावसो फन हरबाय बायगोन नामा ओरैनोथ' इमिया बुंदोंमोन गावसोर हरबाल'सो हमनांगौ होननानै दे आरो नेनानै थानोसै नै जुरिया माबायदि गुन्दाना दाखु नायनोसै आरो ना माबायदि बिसोरो बर'साखौसो बेफोरबायदि खालाम मोनबाय आरो ना दाखुफोर नोंसोरथ' सासे सासेनो उल्था खागदावनानै नोंसिनि बिबौ बिबै आइ आफामोनखौ गोसोखाङाबा आंबो जुरि नङा बिसोरा बर'साया मोजांलै मानसियाना मोजांथ' जोंखौबा खथ' नायदों माथो बेचारा एथ' भला भाला मानसिखौ बेफोरबायदि खालामनो हाबायना नोंसोरो पापिफोर र' बहा बारग'नोलै नोंसोरलाय गावसोरनि दाबिनायखौ मोनागौ मानि मानसिखौ जेबो खालामथ'नाय नङा बिसोरबो आरोबा दिनै साराङा माने सारांनि पकरि एवनाय मोनजासिगोन आरोना आङो हे साला गोथाव जानोसै आङो जानोसै आं सोरां नोंनि एवनायखौ आरोबा सोरां माथो बरिया एवनो रोंगौलाय नोङो नंगौना ओं दे एवदो मानबारे ओमफ्राय जोंहा जानोसै न' गोथावमोनथ' मालाबानो जाजोब्बाय ओं मार गोथावखामोन नालाय आच्छा ओमफ्राय आं एवबाय थानोसै नों जाबाय थानोसै ओं माथो नानि जों एसे ओरैजाय गिदिंला फैनोहाय एसे नायनानै ओरैनो फैनायनि फैनाय मोजाङैनो नायखालांथारनोसै ना माथो होनो ओं गुमै ओमफ्राय दायो जोंखौ गालांनानै थांनाङा दे मेथाइ जाहोनांगौना जोङो ओं ओमफ्राय दायो थांलाबायनानै आन्दायबासो आयै जयैनो फैबाय नालाय जयैनो थांगोन आरोलै मानोथो नोंसोरलाय थांग्रोनांगौ जाखो आन्दायबाय नामाब्रा माथो जाखो थांनायालाय ओमफ्राय दा भिराव आन्दायबासो आन्दायबायो नामाहाय आइ आन्दाया मा जोंलाय आरो गोरलै गथ' नङाना जानला मालाल' होनखायो ने आयै आइ दा लोगो हमगोन आरोहाय जों एसे ओरै नायला फैनोसै नोंसोरबो ओरै एसे गिदिंलाबायदो ओमफ्राय खिन्थु आं दा फन हरबा फना हमाल' जादो मोजाङै साउन्डआ फुल भलियाम होनानै लाखा फना आरो मानसि बिरना दावराव दावसि खोनानाय नङा नङाबा जागोन दे आब' नों आइनाव नङाबा आंनाव हरबानो जाबाय ना आं खोनायो दे आइया खोनायाबाबो दे होमबा नोंसोर ओरै थांना फैदो दसे दे होमबा जावैसो जोंबो ओरै एसे थांना फैनि बिमा फिसानो दे होमबा आयै आरो जुलि आइजों थाफाबाय थाखा माबा सानैजों आलदा आलदा थांनाङा दे होमबा आइ थाथ' नोंस्रा बिजिरसायबो ओरै बेरायलाबायदो नायलाबायदो दे फैनायनि फैनाय दे नोंसोराबो सानैजों स्रायै बेरायलायदो आरो मोजां गोदै गोदै रायलायनानै नंगौथ' आरोलै ना आयै नोंबो मा होनो दिनै आयै दे थाब थाब बेरायनानै फैदो ओरैनोबाबो बांद्राय गोबाव थायाना जोङो जोंहा बै माबा आसान थांगाथिंसो थांसै थुदो नङाय आंहाबो एसे माबा बेग नायनो सानदोंमोन आङो थुदो होमबालाय दा बिसिना बेरायफैबाबो आलदा आलदा थांलाबायो जानला मानलासो मानसिफोरानो गावसोरनो फैनायाव दहाय होनलायबाय ज' बेरायगोन माबा आलदा थांलाबायो ओमफ्राय माथो जाखो देनाय जोंहाबो सानैजों बेरायनोसै आरोलै माखौबा
ओमफ्रायथ' आं बिदि भिराव फैनोसो बायो मानोबा जेन'बा मानो देनाय एथ' मोजां माथो होमबाबो आरोलै दावराव दावसिखौ बांद्राय मोजां मोनालै आङो आगोलावबो माथो नोंसो लाबोदोंमोनलाय आंखौबो माथो गोसोआव दंलायो नामा नोङो दाबो आंखौ जानला माला बावग्रा सानदों नामा गोसोआव थायोब्रा मानो थाया जानो देनाय ओमफ्रायथ' जोंहा दायो सानैजोंल' थालांबाय दाना माहाय बेरायबावगोन जोंहा नोंसो मिथिगौना आंनाथ' जेरैबो जायोना होनबा नों आं जेराव थांगोन नों बेवहायनो थांसै मानो थाङा जानो देनाय मा नांगौ ओमफ्राय नोंनो मा लानो रा बेफोरबायदियावलाय अब्लाबो फैनायनि फैनाय मायबा माबि लानोसै आरोलै लादो बायनांसै ना आं नों बायबाबो नों बायाबाबो लाखागौमोन माथो आंलाय आरोथ' ना अबेयावबा फैबाथाय आङो बेफोरबायदि मेला फुजा आं मायबा नङा मायबा मोनसे बायनानै लांनो लुगैयो ओरैनो फैनायनि नामै आरोना बेनो मोनसे नेरसोन जानानै थागोन आरोना आच्छा होमबाथ' मोजाङानो ना होमबाबोथ' आं बायनाया आलदा ना आलदालायबावसो नामा जेनेबा नों बायना होआबा जाथारा आरो जायाथ' आं बायनायखौबो लादोब्रा आरो होमबालाय सोरां ना खालामनायाव गैला दिनै होमबा बायना होयोबालाय लाजोबनोसै ओमफ्रायथ' माबा गोलोमलाय लांबायसो आङो आरोथ' जोङो एसे सानावनो फैबायना होमबा थान्दा लायनोसै नामा आं नोंनो दालाय मानो लायबावनो दिनै दायो लांफानोसै नामा नों थाथ' दे लायनो आं र' ना नोंबो थांफानो आं थांथ'ला नामा लायना फैदो दे आं बेयावनो नेगोन दे होमबा थाथ' नों फैनायाथ' फैबाय दिनै आरो बेरायलांसैलै माथो जानोखाय बेरायनायनिलाय आरो बेफोरबायदि समाबो बारे बारे फैयाना बेखायनो सम मोननायावनो बेरायखानांगौबोलै नै माथो सोलाय आरो माया नों बेयाव जुरि नोंबो फैदों माथो आंलाय दसे बेरायफैदों ओरैनो ओमफ्राय नों हारसिं नोंहा फंबाय सासे फैफादोंमोन आच्छा ओमफ्राय नोंलाय जोंहाथ' फुरा गासैबो फैफादों ओमफ्राय आइजों बिनानावजों ओरैजाय नायदोंमोन दसे मा नायखो ओमफ्राय नोंना हौवाया दोङो बेबो माबा लायनो थांदों जुरि माथो सफैबायानो नोंनाबो हौवाया नायलाय सोरां जों सोरखौ लोगो मोनखो दोननायनि नों गोसोआवथ' दङ ना आंनि लोगो माया मानो गोसोआव गैया जानो दिनै बेयाव मालाय बेरायनो फैदों आरोलै माबेयाव जालाबायखो नोंहालाय नोंसोरखौ बेयाव लोगो मोननानै मोजां नांबाय दे गोसोआ आंनि मानो गोसोआ मोजां मोना जानो दिनै ओमफ्राय देदो जोंहा जयैनो बेरायनोसै लोगो मोनबाय नालाय ना सोरां जयैलाय मानो बेरायनांगौ देनाय जोंहा थांसै ना बैथिं थैद सोरां नोंनाबो माबा मानसि गोनाङाव बिदि बुङो नामा सोरबा मानोथो बेरायनांगौ जाखो आइमोनजों थांसै ना जोंहा थांगोन आरोलै आं आंनि लोगोजोंबो दसे बेरायगोन ना माथो माया नोंखौ लोगो मोननानै मोजां मोनबाय दे आङो आरोथ' जोंहा ज'बो बेरायनो मोनबाय न' जुदि नोंखौ लोगो मोननानै आंबो बिराद मोजां मोनदों आरोथ' सिगाङावनो मिथिनाय मोनबा फन खालामजागौमोन नङा होमबा आरोथ' लोगो हमनानैनो फैनो हागौमोन बेनोथ' आरोना थेवबो दाबो जेबो नंला दे इयो माथो मोजां मोजां फानदोंबोलाय एसे नायनोसैलै आङो फैदो माया नोंबो नायनोबा जुदि नायनि सोरां आं बेफोरखौ नायनो दे माबाफोर मोजां मोननाय मोनो खोमा नायदो माखौ लायो ओमफ्राय थांसैबो ना बेखौल' लानानै इयो दाबो बाखि दंबावो नायबावनो मेरला जागा आरो नोंहा दानो थांसै जालायबाय दहायसो माथो दानो थांथ'वा माया होनलायदोंमोनलाय दानो थांसै जालायबाय ओमफ्राय दाना जोंहा मोनालांगोन ना हरथ'गोन ना आइमोनाबोथ' बहा थांखोबा दे आरो जेबो नङा सोरां दा फन हरगोन ना आइमोननो मालाय बिसोरबो बेरायदों आरोलै दहायसो मालाय बुंखालांखानाय जायखिजाया देनाय थाब लाहैनाय दे जागोन दे होमबालाय माया फैदो नायनोसै बिदिबा सोरां माया आरो नोंजोंथ' एबार दा खुननै जानोसै खोमा ना लोगो मोननाया खेबनैयानो जानोसैथ' ना सोरां जाबायानो खोमा दालायथ' खनसेहाय लोगो मोननायल'सो ओमफ्राय नै दिनैहाय लोगो मोनबाय नङा होमबा जानो गोसोआव गैला आं जेबो नङा दे माथो बेफोरखौलाय बाथोदोना माथो होनबानो दिनै माया गोसोआवनो थाया बिनिया बावगारबाय थायो ओरैनो जानला मानलाखा एसे बादामफोर जाना हो सोरां अब्लाना गोसोआव थागोन दे बा सोरां क्या बात है गासिबो थिग जाजोबनायखाय दाना माथो ओमफ्राय सोरजों फैदों नोंलाय सोरजों फैनो आरोलै फैबाय आरो जायजों बेजोंनो जेखौ सोंदों बेखौल' खिन्थाना माथो उल्टा फाल्टा बेलाय फंबायजों फैदों आङो
माथो बेखौनो खिन्थानो हाया जाहैबाय नोंहा दाथ' खिन्थाबायना आङो कृष्णा माथो दे होमबा दायो फन हरगोन आं नंखायना नंगौबासो मालाथो थगायाब्रा आंलाय थगायाना आङो ओमफ्राय सनु माबायदि मोनखो आंजों फैना माबायदि मोनो आरो दिनै मोजां मोनगोन माथो मोननो उफ गोजोनल' मोनखाबायलाय माथो नोंनि बेबायदि राव खोनानानै डाइलग मास्टाराबो नायनाय माबा बुंखायो ओमफ्राय सोरबा खोनाबा मा जानांगौ देनाय जानला मानला बेफोराव बिदि रायलायो नामा माथो जानोब्रा खोनायोबा मालाय बेसे अनलायसो नंगोन दा जाम्बिलाय नंगौ ना ओमफ्राय आइमोना बोरैथाय दाबो गैया माथो फन हरदो दे बेलाय माथो हा लोगो मोनफिनबायानो दा बेखौबा आन्दाय जानो गिदोंमोन नङा होमबा नों आइ ओं दे जाबाय दे ओमफ्राय दा न'आव थांफिननोसै मोनाबायानो नै ओमफ्राय माबाफोर नायबावोमोन नामा बाब जोंथ' ओरै गिदिंलाय गिदिंगासिनोआनो सावैसो हामदो नोंस्रालाय माथो बेरायदोंना बेरायाखै जोंबो बेरायबायानो थ' आयै ओरैबो थांजोब्बायना दे एबार खेबसे स्राय बेरायनानै थांसै जयैनो दे आयै जागोन ओमफ्राय माबाफोर लाबावोबा लादो नांथ'ला दे गुमै जोंहा नांगौखौ लाखाजोब्बाय ओमफ्राय आब' नोंलाय मा लाखो दे आरो दा न'आव थांनानै नायदो मा होखो गुमैयाबा नोंनि नोंगुमैया हनै बेसो होजोबदों आंनो गुमै आब'नोल' ना दे आरो नोंहाबो नांगौबा लादो मालाय हाबाब जावैसो बिनि लानायखौथ' बुंनांला बेखौ बासिलाय हाबाब नोंथ' जुलि माबाफोर लाबावोबा नोंगुमै बायना होथोंसै लादो दे अब्लालाय गुमै बैथिंजाय नायनानै थांसै न' ओं ओमफ्राय दसेल' थानानै मेथाइ लांफाखानोसै आं जि उखैनाय मोनसोबाय माबा मानसियानो जासुलि नालाय ना जासुलि नङाबाबो माथो खालामबावनो सोरां ओमफ्रायथ' मथिबो जानो रोङा नङा होमबा मानसिया थोरि फुंबाथाय मोजांसो नुवा दा मानसिखौ आंना थिगखा माथो दे होमबा अबेबा हाबोबा थुदो माबे थांनोसै मोनाबायानो नै बिदिबा मालाय आब'नो बिलुनबो बायना होलायलायदों गुमैया मालाय नांगौनोलै नानि उन्दै गोरलैना मानसिया जाथोहाय आइ नोंनाबो बिलुनखौलाय मानो लानांगौ जाखोसै माबाया आरोलै जायखिया आयै थुदो ओमफ्राय थांसै रायलायबाय थाला बेवहाय माथो दाबो फन फैयासै दिनै इमियाबो सिन्था जाबाय थाबाय बियो मोनालाय लांबाय फन फैनांसिगौमोनथ' मालाथो हरबावगोन बिसोरलाय है साला जेब्लाखि हरा नोंसोरो रायलायगोन आङो भरसाखौ जेबो दा खालामना प्लिज आंनि फिसाइखौ जेबो दा खालाम माथो जायोलै मोनथिखानाय नङा बिसोरो आंखौलाय बहाथो हमनो हानो बिसोरलाय बेखायनोथ' बुङोना आङो जुरिसो आङो मा नेबाय थागोन नोंलाय बावलाय उन्दुला आरो मानसिया उन्दुला आङो दसे थादोंमोनलै बाहेरायाव दा उन्दुगोन ना आदसा मोनानायखौ नुवाखै नों ओमफ्राय नोंहा थांग्रा आरोलै मानोथो थाबाय थादों नोंलाय मानसियालाय माथो नेदोंलै बावलाय